tiprasa abo जों जतन साइमानो o tiprasa rok ke जों o ha chini o hani nau phangbo जोंनो te जों 184 जना जे जोंनो o राजानि बंश बंशधर जों जतन साइमान जों दिनै o hani busa untuk tutui जों दिनै टाउननि बागै गुबुननि दफानि बर'नि आमलारा एकेबारे बर'नि बिसिङाव बर'नि खोनावै जों सानख्लायमा दं ओमफ्राय औ जों बेबा नसायमानो तामो ओंखा तामो चलै दं आबो नों आं गामि बिसिङाव दंनाय हिनबानो सहराव दंनाय हिनबानो जोंनि खुंथाय बारा एकेबारे जोंनि तिप्रासाराव बेमा बुजिबाय थादावो जों टाउननि बागै दिनै o hani busan kuti जों बुइनि नगारङै सामख्लायमा दंखा दाखुरु बुखुरु आमनो बेलेखनो वानमा शिक्षाक जे जों निजेनि हाव दंइसे बुइनि दफानि बर'बाय सातक पिटक मानथाय सकाय सेप्ले जाबो खाय दङ खायजाबि दङ दिनै हानि बागै जों बाजिनानै तेखौनो लामा गैथा जों पिसकते उसुते जों दाबो खासिनि फिगुंगो देवाल नाङै थांखा बे उसुरनानै जागा गैथा हानि बागैनो जोंनि गायसनना लामा दंसु आबोखाय जेंना दाङै थांखा जे फायना दां फायगा जोंबो दाबो गोदाव गायचा राज्य जोंनो सुनाम बिसिनि जे राज्यआव जों तिप्रासा सिरिल दंनाय एदिसि आमसाय बादेबो सिरि तिप्रासा जे गामियाव दङ आ गामिनि बर'क जाते गोदान राज्य जायखौ जों ग्रेटार तिप्रालेण्डनि जोंनि बुबाग्रानि बिसिंथि बुबाग्रानि लिडारशिपआव जों जे गोदान राज्य ग्रेटार तिप्रालेण्ड साननाय दंमानि आमसारा सिरि तिप्रासाराव ते बानजेनानि ते बिकल्प हायगोबा गुबुननि लामा सिरि थारि गैखा हानि बागै जों गोदान राज्य सानमानि भारतनि संबिधाननि 2-3 दाराव जों आबो सानै मानो जोंनि अधिकार दङ जोंनि राइट दङ गाहायनि बागै दिनै जों गोदान राज्य सानयासा जोंनि उपाय गैखाबाबो जों दिनै सानै मानो आं खरसा लोगोआ दं हायगोबा एमएलए इंगै 3.5 बছর लाइथा आं साव माखायनानै Sini kuno kok nazagya, sini kuno kok no importance ay kaba nangkuman hindi ronzagya. Kebama tini bo mia bo anang kebama sini tiprasarok, especially ani shimnani amtani sini lukuro kol kayo, basas sakri klaidero kol kayo, business klaidero kol kayo, pori tongero kol kayo, jesung sini odikar manja, ang transfer manja, ang sakri manja, sar klaididi. Ika angkor mau masau, jadi sini kok soalnya itu kan gay, sini kok sungguh sama ni aman nangui itu mau gay, sungguh sama kuno jalan keplay ya, sakri rimano, jeng orang di transfer terasa jalan klay rohdi, amok klay makai sung klay rimano, sini kok pada jadi soalnya itu kan gay, seluruh ketal raja sama ni dokter nanya ini ang masau tak kuru. Sini kok no soalnya itu mau gay, sini kok no dekul jangan nangui itu gay. Serta hanya kereta tipelan ke tanah jadi sangsi nada. Aku nama sawo. Tofa sini baru bujinari naya. Norok mano nisho. Sing zaman sak sing bukhabai tipesan no hamzabu. Tipesan bagi klien samung klien bagi no. Sing ya beri saja. Kecil asal klien tu itu sini kok naya. Hari bagi takuru bukuru. Fadi. Sini odikar mana nih kai. Sini kok nangani no kai, sung tiprasa sosol, sung minister dofa, sini tiprasa hinjamelo, tamu zomatia, tamu debormatia pra kai peng monsom, joto no, sung joto jago thamino, okoman masau, fadi, sung tini buka glari bisinti, sung thansa ni mario, himlai tonglayo, sung thansa tongyasa, te kumuni dofaro, sung no importance borilia, sung mantai shote nugo, sung kahamkai mangla, sung nukha. Ini buat bisnis orang gagal play, baru 73 bocor
त्रिपुरा हादोराव गणतन्त्र रायजोनि बिथिंखै जों बुद्रुलायो नेता सोनामलायो मन्त्रि एमएलए सोनामनानै जों नुखा दाखुर बुखुर जों तामो मानखा एमनकि गोजाराव जोंनि मुख्यमन्त्रि जोंनि त्रिपुरा साराव जों मुख्यमन्त्रि सोनामनानै रक जों नुखा थेवा त्रिपुरा सारावनि गोबाव तामो जुदि गाबा तामो मानखाबा त्रिपुरा साराव हानि गुसाराव मुं समानानै गरै बेबादनो जोंनि उल्टा जोंनि हुकुम मुकुमनो जों हुमानि नुजाखा उसिगांगो आस्तबलो मिटिं CPM लोगोसे मिटिं नुखा कायसा ससियेल मिडियायाव नुखा आजागा जोंनि मायं कराय खामानि थाय आस्तबर आबनो केबो आस्तबर निसे बुमुं खालिया आबो जागा जोंनि बुगाग्रार आरो मायं कराय खामानि जागा आस्तबर या तिनि आबनो स्वामी विवेकानंद मयदाननि आदिनो बेबा जोंनि त्रिपुरा नेतारावबो अकलनो सालायदो ओंखाय जोंनि हुकुम मुकुमनोखे तामनि बागै आसो खनानि मुसुखाबा ताबो अमा हायके सामुंख्लाय दंखाय आंनि सोलाय सिखाय कमलांनाय दिनै स्पक्सपर्सन दा होनो सानो नों जुदि केबनो काहाम ख्लायरिमायनो हांखाय नोंनि दफानि बागै सामुंख्लाय रागे हांखाय बोखाव मुसु दफानो नोंनि दफानि बागै कक सारागे हांखाय नोंनि दफानि सामुंख्लाय दंनाय बदलावनोबो नों दिस्टार्बता खालि हिसाबले नोंनि दफानि बागै सामुं काहाम ख्लायनाय हांखाय हामियाबो दाख्लायनि दिनै आजागा जोंनि हुकुम मुकुमनो बेबादनो हुई त्रिपुरा हादोराव कुनु राजा गै त्रिपुरा हादोराव राजा त्रिपुरा साराव निबागै कुनु खायलांलिया डायलग ककफोरावनो जों खोनामां जों खुजुमोन अथच जों फादाराव थांगांखाय फादारनि जों गिफिल गांखाय फादाराव थां जों जोबोर गिफिल गांखाय जों जोंनि बिरखंखलाव गोबां फट' रिजार्भ दङ गोबां पिक्सार दङ आरो मारो हयতো थांगाखै नुगोन जे राजबारिनि फट' निर्महलनि फट' जोंनि उदयपुर माताबारिनि फट' उनुगुरिनि फट' बेबाद फट'नो महाराजानि आमालनि फट' मामा बेबाद जोंनि हेरिटेजनो फुरुंजाखा जागा यां डायलग रिमांखाय कक सामानिखाय राजा मुंसा खायलायो राजा डिप्रेसन बरै कुनु खायलांलिया दिनै आसि एमबिबि कलेज कैलाश सहर धर्मनगर साब्रुम बिलुनिया आगरतलाव माकादो स्कुल फरेस्ट बुजु स्कुल जों जे आगे फरायबायमानि महारानी तुलसीवती स्कुल विजय कुमार स्कुल सब खायलांगाबा गाय आबादनो जों दाबो वाल सुनायनि जरा सबायखा दाखुर बुखुर जों आसि सिथुनि फानो दाबो सिया हायके दंखांखाय नुतुनि फानो जों काना हायके दंखांखाय आबले ते चालायलिया दाखुर बुखुर जों जोंनि हुकुम मुकुम थांनायनि बागै एदिसि गोदान सरकार फेमिलि एक बोसोर जोंनियाखौ जों ट्रिंनो सालसा एदिसि आमजाय बर' रकले दाबो सुटि माने ट्रिंनो अमा हायके त्रिपुरा सरनि जे हुकुम मुकुमनो तरके मोनथांनानै साइटोनि दङ ते जोंनि त्रिपुरा सा मोनथांजानाय जा कायसे खोथा राज्यो सामलाय दङ आजारा केव डिस्टार्ब ताखाय दं जे सारा सुटि बदलफार फ्लाइट सुटि दाखर बुखुर जों लुखा जों रेखा बुद्रुलायखा नायलायखा गोबां नेतानो असुक 12 बोसोर लाय थांगा ते कय बोसोर जों टेस्टिं खालायसिना ते साबना बुद्रुलायनाय सिनायखौ सिनि बुबाग्रा जोंनो मात्र 1 बोसोर एकरो बिसासे समस्या ओ 2023 ते बिसि दिन करिखा ओ बिसाव जों बेबादनो ओ आपने जे सारा सुटि बदल खालायनाय दं ताम CPM कांग्रेस ताम BJP ताम IPFT जे सारा बदल खालायनाय दं जों गयनै जतनो या जुरात खाय जों खुरमै गनानै मुसुगो फाइसिलि जों यकनानै मुसुगा हानि बुसारो जों मायकनाय कारण जों बुबाग्रासे लगिरुइ दङ दाबो अमा हायके दिनि साक बायथांनि रांबाय साक बायथांनि सपन बाय जों लगिरुइ दङ गाय जों बनो किसा बदल लगिरि मायनेबा जों मात्र 1 बोसोर से बिसान बुबाग्रा चिन्तानि मात्र 1 बोसोर से जरा थानो चिन्तानि बरा पुसा बुसाया जों 1 बोसोर बिसाले जों बरनो जोंनि नांगौ जोंनि बुबाग्रानो हायकेनो जोंनि त्रिपुरा दफा मोनथांजानायनि आं निजि सातसाङाव गय दख्लायो बे दाखुर बुखुर फायदि जों बुबाग्रानो जत पार्टी नत जायगायाव जि दफानो जों मोनथांनायनि बागै जत याफिन सोलायनो बे गोबां मा जागोनि खावखिबो जागोनि राजनीतिबो हामजामा दङयो मानो हायपेनो बिसाले 1 बोसोरले जों बुबाग्रानो लगिरुइ सिनि दफानो मोनथांनायनि दिगे
जों matlang takuro bukuro जों greta problem ketana jos namani pore je jangali musung tu je jangali musung na rasu ke bodono klaisidi ini chino bubaga saw takuro bukuro to o ek bochor chungbono logi mari laine sabni bagi जों mothangjani bagi ke जों nije saksini जों tabu bujiya kai tabu ko राजनीति तो जो आलादा पार्टी खेल बसे कैसा आलादा पार्टी से खालायनि जों मोखां सम खरां सम मुइ दङखाय जों वाला लेखाखाय बुयि दखारबाय जों या फाता गैमनि जानाय तामुबति भाषा खासियाखौ आसु थबगा दंबोनि जों वानसुक जानाय ओके आमहायसे जों साइमान दङखाय फायदि जों थानसारलायसोनो जों बबाग्राना लगिरबानो सिरि दखानाव जों फेवलायसिनो hari asumang situ ang asuk te ari ko liya sin ani loko sana ko siri MDC sa jotono te sa pipeline hambay ya pare ani ko goro pa isina ko baga ay lokon ke